इउपिपिएलनि गासै बिजाथिफोरखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। गासिबो यं मोजां केन्डिडेट, बुजिनो गोरों, साननो गोरों, रायजो राजाफोरखौ अननो गोरों गासै केन्डिडेटआबो गासैबो केन्डिडेटआ देरहाखागोना रोखा जाखाबाय, बे कनफार्म बाथ्रा। आरो दिसपुराव आसामाव बे बाराव इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपिनि सरकार जागोना रोखा जाखाबाय। मानो होनोब्ला हिमन्त बिश्व शर्माया जाय पार्टियावनो थाया मानो बे पार्टियानो सरकार दायो, बेखौ जों मिथिखायो। 15 बोसोर कंग्रेसआव दंमोन, कंग्रेसआ सरकार दाबोबाय थादोंमोन। जेब्ला कंग्रेसखौ गारनानै बिजेपियाव फैबाय, लोगो लोगो बिजेपिनि सरकार जाबाय। बे मोनसे आसरित आरो साननो गोनां बाथ्रा। हिमन्त बिश्व शर्माया जायजों थाया मानो बेनिनो सरकार जाखागोन। बिटिसियावबो हाग्रामाखौ गारनानै जेब्ला इउपिपिएलखौ लोगोआव लाफाबाय, लोगो लोगो इउपिपिएल, बिजेपि आरो हिरा खरनियानि सरकार जाबाय। बेयो जोबोर मोनसे आसरित साननो गोनां। मानि कारनदि बेफोर जायो जों मिथिया। जोबोर मोजां, हिमन्त बिश्व शर्माया माबोरैहाय इलेक्सन गेलेनांगौ बेखौ मिथियो। बेनिखायनो रायजोफोरा बिपिएफनो भट होनानै भटफोरखौ नस्थ' खालामना लाब गैया। सरकारा इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपिनि जाखाबाय, बे रोखा बाथ्रा। हिमन्त बिश्व शर्माया जेराव थायो बेनिनो सरकार जाखायो। बेयाव जों गुबुन साननो लागा बाथ्रा गैया। बै बिपिएफनि जायफोर केन्डिडेट बिसोरथ' गासैबो फिटनेस नङा। बिसोरो रायजोनि सुखु दुखु जेबो बुजिया। बिसोरो खालि जाख्ल'नाय सरकार, रायजो राजानि बाथ्रा मिथिया। गावबा गावनि न' बाङा एकदम बिल्डिं जाजोब्बाय, मोजां मोजां न' जाजोब्बाय, फैसा थाखा जाबाय, गारि गुरा जाबाय। बिसोर जाबाय गावनि बाथ्राल' सानो, बिसोर रायजो राजानि बाथ्रा साना। 15 बोसोराव रायजो राजाखौ धंस' खालामग्रा बे बिपिएफ पार्टिनो जाहाथे रावबो भट होआ। भटखौ नांगौ इउपिपिएलनो, इउपिपिएलआ देरहाखागोन। आरो जों मिथिखायो जे बिटिआर ओनसोलखौ जुदि गोजौ थाखोआव लांनो गोनांब्ला, बिटिआर ओनसोलखौ जुदि जौगाहोनोब्ला, बिटिआर ओनसोलाव जुदि समान मोनथाय मोननो गोनांब्ला जोंनो मोनसेल'सो सरकारनि गोनांथि, बे जाबाय इउपिपिएल। बेनिखायनो इउपिपिएलनो गासैबो भट होनांगौ, देरहासार होनांगौ आरो सरकार दानायाव मजबुत खालामनांगौ। बिसोरो हारिनि थाखाय जेबो साना, बिपिएफआ हारिनि थाखाय जेबो साना। बिसोरो फैसा थाखा मस्ला गावनि बाथ्रा सानो। रायजोफोरखौ आं गुरै खुलुमो, भटखौ जों इउपिपिएलनि गासै केन्डिडेटनो होनांगौ आरो बिटिआरनि बायजोनिफोरा बिजेपियाव होनानै बिजेपिखौ देरहासार होनांगौ। जोबोर मोजां बाथ्रा, गोजोननाय खौरां जे बे बिपिएफनि जा केन्डिडेट गासैबो फिटनेस नङा, मोजां नङा, रायजो राजाखौ अना, रायजो राजानि बाथ्रा साना, बर' हारिनि बाथ्रा साना, बिटिआर ओनसोलनि बाथ्रा साना, अकल गावबा गावनि बेक्तिगत बाथ्रा सानो। बेनिखायनो जों भटखौ ट्रेक्टराव मारिना हो। ट्रेक्टर थायोब्ला सब खमबो जायो, ट्रेक्टर गैयाबा जेबो गैया। बेनिखायनो ट्रेक्टराव हो भट रायजोफोर।